आलादा रायजो नङाब्ला जों जिराया होननानै बुंबाय थादों। थिग बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां साराबो बै समाव जिबायदि बाथ्रा बुंनानै जिबायदि आन्दलनजों जोंखौ गोदौग्लाबहोदोंमोन, जोंखौ किसुमान बाथ्रा बुंनानै खोमोन थिया थिया खालामदोंमोन। दिनै गहपुर सिमुलगुरिसिम सिमा बारायबाय होननानै दिनै गोबाङानो बुंदों आरो खुगाजोंल' बुंबाय थादों। अफिसियेलि मावनायखौ जों नुनो मोनाखै। 6,000 जननि बारा दिनै मुंख्लं जालांनाय न'खरफोरनो अनसुंथाइ होगोन होननायखौबो दिनै मावफुङाखै। दिनै बेबायदिनो एक्स एनडिएफबि बिथांमोननो साख्रिनि खोथा बुंदों, पारामिलिटारि फर्सआव थिसननायनि खोथा बुंदों, दिनै बेफोरखौबो मावफुंनायखौ जों नुवाखै। उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय बुंबोबाय थादों डिभाइड आसाम 50-50, नो बरलेण्ड नो रेस, जानदेंगे राजलेंगे। जों दिनै मोखां बिजाबाव फैनो सानाखैब्लाबो दिनै जों फैनो बाध्य जाबाय। मानो होननानै बुङोब्ला मैयानि जि समाव जोंनि एनएलएफबि आफादनिफ्राय एनएलएफबिनि संबिधान आरो आफादनि नेमखान्थि आयेन बारसिनाय हिसाबै जाय बेक्तिखौ थांनाय बै 2023 मेनि 2 तारिखआव जाय बेक्तिखौ नेसनेल काउन्सिला सावरायलायनानै आफादनिफ्राय एक्सपेल खालामनाय जादोंमोन बा डिसचार्ज होनाय जादोंमोन, बिथांमोना फैयै फैयै नै मैयानि दिनाव आसाम सरकारनि सिङाव थांनानै सारेन्डार खालामहैबाय। बिथांमोननि बे सारेन्डार जानायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, जोंहा गोजोननाय दङ। दिनै बुंनो गोनां बाथ्राया बिसोरदि गोबां मोखां बिजाबनि गेजेरजों बा निउस चेनेलनि गेजेरजों एनएलएफबि आफादखौ एज ए हल फोजोब्बाय होननानै फोसावदों आरो एनएलएफबि आफादा दिनैनिफ्राय थानाय नंला होननानै बेबायदिनो गोबाङानो बानसावदों आरो बेबायदिनो रायजो राजानि गोसोआवबो गोबां सोंलु सोमजिखांदों। बिनिखायनो दिनै जों नैबे प्रेस मिटखौ जों दिनै होनो गोनां बाध्य जादों। थांनाय मैयानि जि समाव नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बरलेण्ड एनएलएफबिजों जायफोर बेक्तिया डिसचार्ज होजादोंमोन, बिथांमोना मैयानि समाव आसाम सरकारनि सिङाव थांनानै गावखौनो सारेन्डार खालामहैनाय जादों। जों बेखौसो खावलायोदि बिथांमोनजों थांफानाय जायफोर सोद्रोमाफोरा सरकारा जि अनसुंथाइ होदों, बे अनसुंथाइखौ जेन समानै मोननानै बेबायदिनो समाजजों गामियाव थांनानै संसार जाहैफिननो हानाय बायदि, समाजनि ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो हानाय बायदि बिथांमोना साफ्रोमबो सुबिदाखौ मोन्थों, जों बेखौसो गुरैयै खावलायदों। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायहरोदि जोंहा एनएलएफबि हिसाबै क'क्राझार सान्दामारि केम्पआव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाइ डिजिग्नेटेड केम्पआव जों एनएलएफबिया जिरायनानै दिनैसिम गोथाङै दंबाय थायो आरो दिनैसिम जोंनि गेजेराव चेयारमेननिफ्राय लानानै जेनेरेल सेक्रेटारि आरो बेबायदिनो जोंनि काउन्सिलाव गोबां दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ आरो बेबायदिनो जोंनि बरलेण्ड आर्मिफ्राबो जोंजों लोगोसे दङ। दिनै मैया दाख्लै साननैसो एसे आगोलाव जोंनि बरलेण्ड आर्मिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों जों 2 लाख फैसानि थाखाय जों गावखौ जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै, 2 लाख थाखानि थाखाय जों फैयाखै। जोंनि जेब्लानिसिम जोंनि एनएलएफबिनि जि समस्या, बर' हारिनि जि समस्या, जि थांखिफोर, बैफोर समस्याफोरा थांखिफोरा सुस्रांजायागौमानि जाफुङागौमानि एनएलएफबिया जों एनएलएफबि हिसाबै गसंथानानै थागोन होननानै जों दिनैनि गेजेरजों दिनैनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरोदि आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव जि बर'नि समस्या, दिनै बुंनो थाङोब्ला दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर दं, मावफुंजायै दफाफोर, दिनै एनएलएफबिया बैफोर बाथ्राखौ बुंबोबाय थादों। दिनै एरिया एक्सटेनसननि बेलायाव जों एनएलएफबियाबो भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिनबोबाय थादों। दिनै गहपुर सिमुलगुरिसिम सिमा बारायबाय होननानै दिनै गोबाङानो बुंदों आरो खुगाजोंल' बुंबाय थादों। अफिसियेलि मावनायखौ जों नुनो मोनाखै। दिनै हारि उदांस्रि दावहायाव जेसेबांनाखि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बावलांबाय,
बै जिउ बावलांनाय न'खरफोरनि फरियालनो बिथांमोननो दिनैसिम आसाम सरकार आरो भारत सरकारा अनसुंथाइ होगोन होननानै खोथा होदोंमोन। दिनै जों नुनो मोन्दों 1000 जनसोखौनो होदोंना होआखै जोंहा सोंलु बेरखांदों। दिनै जोंनि जि हारिनि थाखाय बावसोमलांनाय गावखौनो दिनै 6000 जननि बारा 6000 जननि बारा दिनै मुंख्लं जालांनाय न'खरफोरनो अनसुंथाइ होगोन होननायखौबो दिनै मावफुङाखै। दिनै बेबायदिनो XNDP बिथांमोननो साख्रिनि खोथा बुंदों, पारामिलिटारि फर्सआव थिसननायनि खोथा बुंदों। दिनै बेफोरखौबो मावफुंनायखौ जों नुवाखै। खोथाल' होबोबाय थादों, मावफुंनायखौ जों नुवाखै। बेनिखायनो जों खावलायबोबाय थादों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बिटिआरजों सोमोन्दो थानाय किसुमान दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों बुंबाय थादों। आरो नैबे जि जोंनि बर'नि समस्या, बै समाव हारि उदांस्रिखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय बुंबोबाय थादों डिभाइड आसाम 50-50, नो बर'लेण्ड नो रेस, जान देंगे राजलेंगे। दिनै बैफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोबां जोंनि सा खोला सानजा सोनाब ओनसोलाव रायजो जानानै थानाय दुलाराय बर' हारिया आइ आफामोना दिनै बिखुङाव गथ' बायै बायै ओंखाम थफ्ला लायै लायै राजा लामायाव होबथादोंमोन, रेल लामा होबथादोंमोन। दिनै बै आलादा रायजोआ दिनैबो सुस्रांजायाखै। दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि जि आन्दालन खालामनाय दिनै बैफोर ओरैनो दैयावसो थांदों। दिनै NLFBआ ओरैनो जोनोम जायाखै। किसुमान नैबे बर' रायजो राजानि जि गांनाय उखैनाय बैफोरखौ आबुं जानायखौ नुयैयाव दिनै NLFBआ बिग्रायखांनो गोनां जादों। दिनै NLFBखौ सोर बेबायदि संग्राम खालामनो थिनदों? दिनै जोंनि बर'नि बिफा होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जों बुङो। दिनै बै समनिफ्रायनो बुंबाय थादों जांख्रिखां जांख्रिखां बर' रायजो राजा खौसे जा होननानै बुंबाय थादों। आलादा रायजो नङाब्ला जों जिराया होननानै बुंबाय थादों। थिग बेबायदिनो जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां साराबो बै समाव जिबायदि बाथ्रा बुंनानै जिबायदि आन्दालनजों जोंखौ गोदौग्लाबहोदोंमोन, जोंखौ किसुमान बाथ्रा बुंनानै खोमोन थिया थिया खालामदोंमोन। आरो बेबायदिनो जोंनि सिगांनि NDFBनि मानाव गेदेर बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारमोनाबो बेबायदिनो गोबां NDFBआव बोसोन आरो बिथोन होनानै गोबां बर' जोहोलावजोफोरखौ जिउ बाउसोम होबाय। दिनै बै जिउ बाउसोमलांनायफोरनि आत्माया दिनै जोंनि गोसो गोरबोआवबो मालाबा मालाबा गोसोआव सिखांफैयो। बे हिसाबै जों बुंनो हायो जे बर'नि जि समस्याफोर बै समस्याफोरा सुस्रांजायागौमानि जों NLFBआबो सरकारजों सावरायनायाव गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लागोन होननानै आं दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं गुरैयै खावलायहरो। आरो लोगोसे जोंनि जि माहारियारि आफादफोरा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदों, बे सोमावसारनायाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो जे गोसो मोदोम जिउ होनानै फैबाय थानाय समफोराव आलादा रायजो मोनागौमानि जों सोमावसारबाय थागोन होननानै आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाया बाहागो लागोन बा लाबाय थानांगौ होननानै आं NLFB आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जादों। बेयो सैथो, आसाम सरकारनिफ्राय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो मोनसे नटिस हरदों आरो बेखौ जोङो गोसो गोथारै जोङो बजबनानै लादों। बिथांमोननि खावलायनायाव जोंहा गोजोननाय दङ। दिनै गोजोननाय दङब्लाबो जोंनि जि बर'नि समस्या बै समस्याफोरखौ जों बिथा खालामनानै बिथांमोननि खावलायनाय लेखायै जों थांनो हायाखै, जों नुजाहैनो हानाय नङा होननानै जोङो मोनसे जोंनिफ्रायबो अफिसियेलि जोङो बिथांमोननो नटिस हरनाय जादों। जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय जायाखै, मानोना जोंहा चेयारमेननिफ्राय लानानै बर'लेण्ड आर्मिफोरसिम जोङो गोबां सावरायलायनाय जादों। नेसनेल काउन्सिलाव जों सावरायलायनाय जादों। साफ्रोमबो जोंनि मावथिफोरा बुंदों जों बे 2 लाख थाखाखौ जों लानो हानाय नङा, खारन जों बे 2 लाख थाखानि थाखाय जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै। आरो जों बे 2 लाख थाखाखौ लानानै जों बर' रायजो राजाफोरखौ जों गोसोआव गुलुं गुजुं खालामनो जों सानाखै। बिनिखायनो जों दिनैसिमबो क'क्राझार NLFB सान्दामारि केम्पआव आरो नैबे जोंनि उदालगुरि सनाय डिजिटेड केम्पआव जोङो दिनैसिम NLFBनि सोद्रोमाफ्रा 600 जननिबो बारा जों गसंथानानै दङ। आरो नैबे 2 लाख
जायफोरा बे सेकखौ लायदों बिथांमोनखौबो जों बाजायाखै, बिथांमोनखौबो जों जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौबो जों हाजासे हामबाय होदों आरो जों साबायखर बावदों जे बे 2 लाख फैसाखौ बेकाराव बाहायालासिनो मोजां खामानियाव बाहायनानै लानानै नैबे समाजजों हारिजों गामियाव गोरोबफ्लेनानै समाजनि जौगानाय खामानियाव जेन मावलांनो हायो आरो बेबायदिनो फैबाय थानाय जोंनि जि बर'नि समयसाफोराव बिथांमोना सिभिलियान जानानै सिभिल ससाइटियाव थानानै गासैबो बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब होलांबाय थाथों होननानैसो जों बिथांमोनखौ दिनैनि गेजेरजों जों खावलायहरनाय जादों। दा बे खोथाखौ जों खोनानो मोनदों, जों मेगनजों नुनो मोनाखै। मैयानि गेजेराव जोंनि नुनायाव सरकारनि लिस्टेडआ सा 51 लिस्टेडआ, नाथाय बिनि गेजेरावबो 12 जनल' मोनदों होननानै जों खोनानो मोनदों। बे बेसेबां सैथो जों बेखौ उनाव मोनथिलांगोन। आरो जायफोरा बुंदों 181 बिथांमोना सारेन्डार जाहैदों होननानै, नाथाय बेखौ जों खोनानो मोनदों जे जायफोरा बेकारै थानाय बर' सेंग्राफोरखौ लानानै थांनानै दिनै 2 लाख मोनजोबसिगोन होननानै बिथांमोनखौ लानानै थांदों, खिन्थु बेयावहाय गासिबो मोनजोबाखै। जों मिथिनो मोननायाव सा 12 जनखौल' मोनदों होननानै जों मोनथिनो मोनदों।